जोङो सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरिनिफ्राय दिनैहाय बैसागु फोरबो जि मोनसे फालिथाय जोङो हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गुबै माबाया जाहैबाय जोंना मावनो बा जोंनि हाबाफारिया गोजामखौ बिदाय होबाय जोङो दिनै आरो जों गोदानखौ बरायनो जि हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि दुलाराय बर' हारिनि बेखौ मेसेज होनो नाजागोन बा रादाब होनो नाजागोन बे फैगासिनो थानाय गोदान बोसोरा बयनिबो जिउआव गोजोन सान्थि आलो गोजोन आरो जौगानायखौ लाबोथों इसोरनाव जों बेखौनो बोर बिगोन आरो जोंहा मिजिं दङ जोंनि आद्रा थानाय हाबाफारिफोर थांखिफोर बे जाफुंसारथों गोदान बोसोराव बे मिजिंजों जोङो दिनैहाय बैसागु फोरबो फालिनाय गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ बरायनाय बे हाबाफारिखौ जोङो खालामनाय जादों। बर' हारिखौ माबायदि आरो बिश्व दरबाराव माबायदि दा ओरैनो बर'फ्रा बैसागुखौ गोदोनिफ्राय जाबोखादों बैसागुखौ जों हमथाना लाखिनांगोन आरो खालि बे रोखोमल' रंजानाय बाजानाय जानाय नङा गोदान मोनसे नोजोरजों जोङो जोंनि बैसागु फोरबोखौ बुहुमनि स्टेजसिम लांनो हानांगोन गोजौ थाखोसिम लांनो हानांगोन गुबुन माने जौगानाय हादोरफोरावबो जोङो गोसारहोनो हानांगोन बा गुबुन गुबुन माने भारतनि रायजोफ्रावबो बर'नि बैसागु रंजानाय फालिथायफ्रा जाहाथे मोजाङै जोङो उनावहाय दिन्थिफुंहैनो हायो बे मिटिंजों जोङो हाबा मावलांनांगोन आरो जों बेखौ नाजानांगोन। देग्लाय जिहेतु गोदान बोसोर बैसोजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो गोदान बे माने मोनसे मोजां सोंनाय बियो आं बेखौ बुंगोन जोङो बर'फ्रा बिटिसि रायजोआव थानाय बर'फ्रा बर' रायजो मोनबाय बर' कालचार काउन्सिल मोनबाय ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ जाय अननाय होदों बे अननाय होनायफोरजों जों थाफाखादोंमोन आरो ओंखायनो आसामाव दस्रा हान्जानि सरकार फैनाय नङा बे बैसागु फोरबोनि गेजेरजों आं बेखौनो रादाब होगोन फैगासिनो थानाय 2 मेनि मोनसे सायख'थि मोनसे रिजाल्ट फैगोन 2 मेआवहाय सानगोन बावहाय बिजेपि दोलोनि दैदेननायावनो आसामाव सरकार दाफिननाय जागोन बे सैथो। जोबोद गोजोनथाव दिनै सिमेन्ट-सापरिनि मरि बैसागु फोथाराव दिनै जोङो बर' कालचार परफर्मेन्स काउन्सिलनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिथांजों लोगोसे गासै बेयाव बिथांमोनाबो दङ आरो गासै नैबे धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरि ओनसोलनि गासै रायजो राजाया जयै जों बेयाव बैसागु फोरबो जे बरायनाय हाबाफारि बेखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों आरो बे हाबाफारियाव जोंबो गलाघाट जिल्लानिफ्राय गोबां माखासे जोङो बेयाव बाहागो लाफैनो हादों जोबोद रंजादों आरो बेजों आं दिनै बेखौनो फोथायदों दिनै बे मरि बैसागु जि फोथार बे फोथाराव दिनै जोंनि जे रंजानाय बे रंजानाया दिनै बेयाव सोलिगासिनो दङ आरो सानसे बियो सोलिगोन आरो बेजोंनो आं बेखौनो खावलायनो सानदों जे फैगौ समाव जाहाथे नैबे बैसागु गोजाम जि बोसोर बेखौ जों बिदाय होनायजों लोगोसे दिनै गोदान बोसोरा गाबोननिफ्राय जागोन दिनै मोसौनि दिनै बिहु होननानै मिथिगौ बैसागु होननानै मिथिगौ दिनै संक्रान्ति महासंक्रान्ति दा गाबोननिफ्राय जोंहा रंजालि बैसागुखौ जों बरायगोन आरो बे फोरबोखौ दिनै बेयाव खुंफुंनाय जादों आं बेजों बेखौनो बुंनो सानदों जे गासै जेनेबा बे रंजालि बैसागुआ जोंनि गेजेराव जाहाथे गोजोन खौसेथि आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव आबुं जौगासारनाय बेखौ लाबोनानै होनो हागोन आं बेखौ गोसो गोथारै आङो मिजिं होदों आरो ओनसोलनि खाथियाव आं बेखौनो मिजिं खालामगोन जे रंजालि बैसागुनि गेजेरजों जाहाथे गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो गेजेराव जों गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो हायो आरो बर'नि गेजेराव जाहाथे आबुं जौगासारनाय बेखौ जाहाथे लाबोनानै होनो हायो आं बेखौनो आफाद प्रेसनि खाथियाव नैबे समाव आर'ज गाबहरदों। बैसागुआथ' बैसागुखा खिन्थु जों बैयाव माखासे जिखिनि जोंनियाव जिखिनि दङ जोंखौ सुदांनांगौ दङ बेनि थाखाय हारिमु आफादा बेखौ सुदांगासिनो दङ आरो जिखिनि जोंनि ट्रेडिसनेल जों जेखौ लाबोबाय थादों जोङो माखासे बेखौ गारनांगौ जों बेखौ गारनांगोन आरो जोंहा जिथु हारिमु बे बर'नि जिथु हारिमु जिथु अरिजिन जों बे अरिजिनखौ जों हमथाना लाखिनो हानांगोन ओरैबायदि नङा जे नতুन नতুनखौ नागिरनानै गोदानखौ जों हास्थायना थांनानै जाहाथे जोंनि अरिजिनिटिखौ जाहाथे जों खोमाया आरो रंजालि बैसागुआ जों बेखौनो दिनै जोंखौ फोरमान होदों आरो बेखौनो जोंखौ अराय समनि थाखाय फोरोंदों
जे बे रंजालि बैसागुआ आरो बर'फोरनि जे हारिमु बे हारिमुया जों जोबोद आब्रुथि गोनां जोबोद डिसिप्लिन बेनि थाखायनो आङो बेखौनो खावलायगोन जाहाथे जों रंजालि बैसागुखौ गोदान खालामनायनि मुङाव जाहाथे बेयाव जोङो माखासे उपसंस्कृति जायखौ जोङो नाङा होननानै सानदों बे समाव बेखौ जाहाथे लाबोआ आरो जोंनि जि अरिजिन जोंनि जि गाहाय बा गिबि जोंनि जि हारिमु बे हारिमुखौ बर' हारिनि गेजेराव दाबो दङ आरो रंजालि बैसागुआ दिनै जोंनि सेन्स अफ बिलंगिंनेस जोंनि जि थाखानाय जोंनि गासैबो जों मेथाइ रोजाबनाय मेथाइ खननाय आरो जोंनि रंजानाय बेजों लोगोसे जोंनि दामजुफोरखौ लानानै जों जाहाथे अराय सम जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों खामानि मावलांनांगोन आं बेखौ फोथायो देग्लाय बोथोरजों लोगोसे तेजपुरावबो गोदान सरकार फैगोनखौथ' जों बयबो आसा थिदों जोङो मिथिगौ जे थांनाय बोसोर माने 5 बोसोराव जों सर्बानन्द सन'वालनि जे बिजेपि सरकार बेजों बिपिएफआ दङमोन एजिपिआ दङमोन देग्लाय माने सर्बानन्द सन'वालजों दिनै बिपिएफआ लोगो लादों एजिपिआ लोगो लादों बे मित्र जुथा जों आसा थिदों बे मित्र जुथा आसामाव गोदान मोनसे सरकार लानो थांगासिनो दङ आरो नैबे गोदान सरकारा फैनाय लोगो लोगो जाहाथे आसामाव रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि जोंनि जि हारि माहारिनि जिनिखि जोंनि कला संस्कृति जोंनि जि हारिमु जाहाथे बे फोथांना लाखिनो हायो आरो मोनफ्रोमबो हारिनि गेजेराव जाहाथे गोजोन आरो खौसेथिखौ गोजोर खालामनो हायो दा बेखौनो बिथा खालामनानै गोदान सरकार खामानि मावनांगोन आं बेखौनो दिनैनि नैबे बैसागु जि माने बराय फोरबो आं बेयाव आङो आसाम सरकारनि सिगाङाव बेखौनो खावलायगोन बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिबाय जोंनि सानजारि नोगोर बैसागु फोथारनिफ्राय गासै मुलुगनि सुबुंफोरा जाहाथे फैबाय थानाय समाव कर'नानिफ्राय बारग'यो बेखौ जों आसा खालामबाय दा जों बेयाव सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव जों बोसोरफ्रोमबो बैसागु फोरबोखौ बरायो नाथाय दुखुनांथाव कर'ना भाइरासनि जाहोनाव थांनाय बोसोर एबा 2020 मायथाइयाव जों बरायनो हायाखै बेनिखायनो देग्लाय जोङो बे 2020 मायथाइयाव जोंनि सानजारि नोगोरनि गासै ओनसोलनि बर' माहारियारि आफादफोरजों लोगोसे बर'नि जेसेबां गामिफोर दं जेसेबां गौथुम दं गासिबो गोसो होसारनानै दिनै बैसागु बरायफैदों आरो बेखौ नायनानै जों बेखौनो सानदों जोंनि जा थांखि बे थांखिया दिनै जाफुंसारदों रंजानायनि जा थांखि बे थांखिया जाफुंसारदों बेजों लोगोसे जोङो जोंनि बैसागुखौ मुलुग दरबाराव फोसावनायनि मोनसे थांखि लादों आरो बे थांखि बायदियै जों गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ लाबोनानै बैसागुखौ दिन्थिफैयो देग्लायबो जोङो जोंनि आलासि गुबुन हारिनि आलासि जों लाबोदों तरापति मिलिपिखौ जों लोगोसे प्रेमलता शर्मा बिथांमोना बैसागुनि सोमोन्दै आरो जोंनि रंजानायनि सोमोन्दै बे गासैखौबो बिथांमोननो जों बुजायनानै होदों आसा खालामदों बिथांमोननि गेजेरजों जोंनि बैसागु फोरबोआ बयजोंबो सिनायजानाय जागोन लोगोसे जोंनि जानाखि थांखि बैसागुखौ फोथांनानै लाखिनाय बे फोथांनानै लाखिनाय थांखिया जाफुंसारगोन आं बेखौ आसा खालामदों आरो बेवहाय साफ्रोम बर' माहारिया जिहेतु मदद हेफाजाब होदों बेनि थाखाय साफ्रोम बर' माहारिसिम आं साबायखर बावबाय लोगोसे गोदानै दाजानाय बर' कसारि अनसायगाव हायुङारि खुंथायनि गासै बिबानगिरि गाहाय मावफुं सोद्रोमाखौ लानानै मासिगिरि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो मावफुं सोद्रोमाफोर गासैबो जोंनि नैबे बैसागु फोथाराव जिहेतु बाहागो लाफैदों बेनि थाखाय सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि जानानै जों बयनिसिमबो जोंनि साबायखरखौ बावबाय इयुन समफोराव बिथांमोननिफ्राय जों बेबायदि मदद आरो हेफाजाबखौ मोनबाय थागोनखौ जों मिजिंथिदों आरो बुहुमा जाहाथे बेरामनिफ्राय माने उदां जायो बेखौनो आफा इसोरनाव गोदान बोसोराव आर'ज खालामनाय जादों और वैसे कि बिहू चल रहा है और आज यहाँ यूनाइटेड बोडो पीपल ऑर्गेनाइजेशन के माध्यम से और बोडो कसारी ऑटोनॉमस काउंसिल के माध्यम से वैसे के बिहू के साथ में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का जन्मदिन यहाँ मनाया गया है मुझे बहुत ही अच्छा लगा और एक बहुत ही अच्छा मैसेज भारतीय समाज के लिए यहाँ से बोडो कम्युनिटी के लोगों ने दिया है भारतीय संविधान के निर्माता डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का जन्मदिन मनाते हुए बहुत उत्साह से मना रहे हैं वैसे की बिहू के साथ में तो मुझे बहुत अच्छा लगा यहाँ के और हम सब लोग एंजॉय कर रहे हैं थैंक यू वेरी मच